दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो साफा साफा गोख्रों दैदेनगिरि मोननो हायो। दा फैबाय थानाय समाव बयजोंबो खौसेयै हारिनि थाखाय खामानि मावनो जों सुजुग मोनगोन। बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारियाव बिथांमोना दंफां गायजेनगिरि हिसाबै बाहागो लानो थाखाय आंखौ लेंदोंमोन। दा बिनि थाखाय आङो सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो साफ्रोमबो दानि आरो सिगांनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर होदों। दा फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावनो लानाय हाबाफारि, मावथांखि, बिथांखि बेफोरो जाफुंसारथों आनान गसाइनियाव आर'ज खालामबाय। जोंनि ओनसोलनि जा खौसेथि, जा जौगानाय बे बिथिंखौबो नोजोर होनो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों। लोगोसे दिनैनि जा हाबाफारि बेवहाय जोङो खोनानो मोन्दों बिबान सोलायगोन बिथांमोना। बिबान सोलायनाय जा हाबाफारि बे दसे उनावनो जागोन। दा बेवहाय जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो बर' हारियाव बे सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो साफा साफा गोख्रों दैदेनगिरि मोननो हायो। दा बे हाबाफारियाव आंखौ बाहागो लानो मोनसे सुजुग होनायनि थाखाय बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथां, लोगोसे इउथ विंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां आफादगिरि डक्टर निलुत स्वर्गियारि, बिटिआरनि EM बिथांखौ आं साबायखर होदों। बिथांमोननि जा अननाय, बिथांमोननि जा मोजां मोननाय, बेनि थाखायनो दिनैनि जा हाबाफारि बेखौ मावफुंनो हाबाय। दा फैबाय थानाय समाव बयजोंबो खौसेयै हारिनि थाखाय खामानि मावनो जों सुजुग मोनगोन बेखिनिखौ आसा खालामबाय। थेंक इउ। दुलाराय बर' फरायसा आफाद सामाबारि दालायनि सिबिजाथाव आफादगिरि फंबाय प्रसन्न दैमारि, सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि, मोनसे समनि सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो दावहारु बसुमतारि, बोसोनगिरि रामजारु दैमारि, बावैसो सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जानाय जा 34थि बोसोरसालिया जथुमा, बे बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै जाफोर हाबाफारि दङ, बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानाय आंनि सिबिनां आदा बाबुल दैमारि, आंनि सिबिनां फोरोंगुरु सार मदन नार्जारि, आंजों बेवहाय बाहागो लानांनाय मोनसे समनि बक्सा सुबाय दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां संसार बर', आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हाबावनाय बड'सा निउस चेनेल, आर'नाइ रादाब, RK लाइभ आरो SF निउस अर्थात AN रादाबनि जार्नालिस्ट बिथांमोन, बे हाबाफारियावनो बाहागो लानाय बे ओनसोलनि सिबियां रायजो राजा नोंथांमोन, अनजालु फंबाय बिनानाव नोंथांमोन, बे समाव आं जोबोद खुसि, जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे बोसोरसालिया जथुमा, बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दंफां गायनाय हाबाफारियाव गायजेनगिरि महरै बिथांमोना आंखौ लिंदों। मैया मोनानिफ्रायनो जोबोद गोसो गुदुं जानानै दङ मा समाव प्रग्रामा जागायगोन। थिग बे समाव जि हाबाफारि बिथांमोना मावफुंबाय नोंथांमोननि हेफाजाबजों। दा गिबि बाथ्राया बेनो, दंफां गायनायनि सोमोन्दै आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। दा गिबियावनो आं बुंगोन, खावलायगोन, दंफांखौथ' जोङो फ्राय गायबाय थानाय जायो मोनफ्रोमबो हाबाफारियाव, नाथाय दंफाङा बेसेबां थांनानै थायो बा बेसे जोङो दंफांखौ फोथांनायनि राहा लामा लायो। दा बेनिखायनो आं खावलायगोन, दंफांखौ जिहेतु जोङो गायबाय, जाहाथे जोङो उनफ्राव मालाबा अफिसाव आलासि जानो फैयोब्ला मावखुलियाव दंफांखौ एसे थांनानै थानाय, एसे मोजां अबस्थायाव नुयो। दंफांखौ गायखांनानै